नैबेयाव मा होनो बिहामजो हान्जा पार्टिया मोसानो प्रेक्टिस खालामदों आं बेखौ एसे दिन्थिनो नागिरदों आङो दायो मिटिङाव मोसागोन माने बिसोरो जास्ट माने दायो प्रेक्टिस खालामनो नागिरबाय दङ बिथांमोनखौ दायो आङो खोन्थानोसै माबायदि मोसानायनिथाय आं दायो थांगासिनो आङो माबायदि मोसानायखौ खोन्थानोसै आङो नै रेडि जाबाय मोसानो बिथांमोना मा बिहामजो पार्टि नामा बिसोरो एसे खोन्थानोसै आङो माथो मोजां मोजां नुसोगारदोंलै सोर मास्टारालाय मास्टारा बाय दङ मास्टार मा मेथाइ मोसानो नागिरदों बे मेथाइखौ मोसानो नागिरदों माबायदि बे मेथाइ बिलाय माबायदि बे मेथाइ बियो माबायदि बे मेथाइ माबायदि बे मेथाइ बियो खोन्थायाबो माबायदि गाबदों हा आइजोजों आइजो आयै आयै हाबाफोरनि मोजां मोजां नुसोगारथारदों दा बिहामजोफोरखौहाय एसे खोन्थानोसै आं दे मोसानायखौ दे मोसादो दे एसे खोन्थानोसै आङो दासो सोलोंदों नालाय दे एबार खोन्थानोसै आङो बिहामजोफोरनि प्रेक्टिस खालामदों दायो पारफेक्ट मोसाथारदों माथो नै सोरनिबा सम्पति गाबलायलांबाय नामा बिमाया मोसादों नै गथ'आ बिसोरा गाबलायलांबाय हाबाब बोसोराव बिराद गोबावनि उनाव गामियाव मोसानाय माबा फांसन फैबाय नै गथ' गाबनायखौ फाथा लालायासै मोसानायफ्रा हाबाब ओरैबायदि इन्ट्रेस्ट गोनांलै न' गाबखांबाय दे मेगन खेवदो मेथाइया माफा मोजां बिमाया मोसागासिनो नै फिसाया गाबगासिनो नै आजा गाबनालै आइया मोसादोंसो दे दा गाब दे बेसोर हाबाब बिमाया मोसादों नै फिसाया गाबदों मोजां बुरखाय बखालिया गथ' बुरखाय रोङा नामा बियो Agak sekarang
बे जाबाय जोंहा सुरुंपारा गामियाव बिहामजो हान्जाफोरनि मोसानायनि प्रेक्टिस जाबाय दङ बाजै माने बेसेबांसो गोबाव जाखोमोन मोसानो मोनफेरिया फांसनाव मोसानो मोनफेरिया आंथ' गोदोनिफ्रायनो उन्दै माबानिफ्रायनो क्लास 7निफ्रायनो ख्रिस्टि मोसाखायोमोन नोंहालाय हाबा जाखांनायनिफ्राय हाबा गोबाव जाखांनानै जाखोमोन मोसानो मोनैया 22 बोसोरसो जाबाय 22 बोसोरसो दिनैसो ओमफ्राय दिनैसो मोसासिगोन मोसासिगोन ओमफ्राय बिनि गेजेरजोंहाय माने नोंसोर गामियाव जे थुगिदिर मिटिं बानायबाय बेनि खोथा माबा बुंनो सानो नामा मोजां मोनदों माने गोसोफ्रा माबायदि मोनदों गोसोफ्रा मोजां मोनदों ओरैबायदि मोजां माबायदि मोजां ओरैबायदि माने जोबोद मोजां आरो जोबोद मोजां आच्छा ओमफ्राय बेयाव दायो गासिबो गामिनि गोजा नामा बिहामजोफ्रा गामिनि गोजा बिहामजो गोजा गासिबो गामिनि गोजा आच्छा बे सोलोंनायावबा ओरैनो बेसेसो गोबाव जाखो सानथामल' नुदोंना सानथामावनो माने माबायदि पारफेक्ट मोसाबाय आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे साबसक्राइब खालामनो दाबाव साबसक्राइब खालामदो मोजां मोननो